रासिन आरो गोख्रोंसिन। समा बाबेनै बाबेनै बाबेनबोनायावनो मानगोनां दिपेन बर' सारा बर' हारिनि थाखाय बिटिआर गोरोबथाखौ लानानै माखासे मानि बाथ्रा खेंफ्रुदों। बिनि गेजेरावबो मानो बर' हारिनि माखासे मानि सोद्रोमा सुबुंफ्रा मानो बुजिया, मानो फोथाया, नैबे खोथाखौ लानानै मा उद्देश्यै मा मार मानो बुंफैदों मानगोनां दिपेन बर' सारा, नायग्रोजोब, नोंथांनि थाखायबो गोबां बेनिफिट जानो हागौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै बर' फिसाफोर, बर' आइ आफा, रायजो राजा, बिटिआर बड'लेण्डआव थानाय, बर' कसारि काउन्सिलाव थानाय, कार्बि आंलं, डिमा हासाव, आसाम नाङै जेसेबां बर' रायजो राजा बिथांमोन दङ, लोगोसेनो नेपालाव आरो बांलादेशआव, वेस्ट बेंगलाव, मेघालयआव, बेंगलराव, दिल्लीयाव, जेरावखि थाया मानो, बुहुमनि जिखि खनायाव थाया मानो, साफ्रोमखौबो गोदान बोसोर 2025 बे इंराजि मायथाइनि गोसो गोरबोनि हामलायनाय, खुलुमनाय आरो साफ्रोमखौबो गोग्गो देहा आरो इयुन जि फैबाय थानाय से बोसोर 2025 बे जाफुंसारनायनि थाखाय आनान गसाइनियाव आर'ज गाबबाय। दिनैनि बे गोदान बोसोराव बे फुंबिलिनि समाव गासै बर'नि पर्टेल बे मिडियानि गेजेरजों बर' हारिनि थामोन्था रैखाथिनि थाखाय, बर' हारिनि माहारिबाद, बर' राव, बर' हारिमु, बेनि गासै बिथिंनि जौगानाय, बेनि रैखाथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समाव जेरैबायदि हाबा मावदोंमोन, बिनिख्रुइ आरोबाव रासिन आरो गोख्रोंसिन हाबा मावलांनायनि थाखाय जोङो अराय समायखिरा लायो। जोंनि दालाय, जोंनि दख'रा, जोंनि जिल्ला, जोंनि कलेज इउनिट कमिटि, जोंनि इउनिभारसिटि इउनिट कमिटि, जोंनि मिरु आफादनि साफ्रोमबो गासै गोख्रों दैदेनगिरिफ्रा, रोजा रोजा जोंनि मावथि, जोंनि वार्कार्सफ्रा हारि दानायनि थाखाय जानजि खाफ्रानानै खामानि मावलांगोन, आंहा गोसोआव गोथौयै फोथायनाय दङ। दा बे बुब्लियाव जोङो जेखौ जेब्लायबो मोनदाङो जे गोजोन आरो खौसेथिखौ जों जेब्लाबो हास्थायो आरो थांनाय समनि जि मोनसे दुं दुं हाव हाव थासारिमोन, दिनै बे थासारिखौ जोङो अभारकाम खालामनानै 2020 मायथाइनि उनाव, बे गोजोन गोरोबथानि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव, आसामाव बर' हारिनि जे थामोन्था रैखाथिनिखौ बिथा खालामनानै जे गोजोन गोरोबथा खालामनाय जादोंमोन, बिनि गेजेरजों दिनै गोजोना गायसनजाबाय आरो खौसेथिनि जि मोन्थोर, बे मोन्थोरखौ लानानै बड'फाया जेखौ बुंदोंमोन, "Bodos of the world unite", बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ। जों दिनैबो खावलायगोन, जेसेबां जोंनि आफादफोर दङ, जेसेबां जोंनि गौथुमफोर दङ आरो बियो माहारियारि आफाद, फरायसा आफादानो जा, लोगोसेयैनो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरजों दैदेनजानाय राजखान्थि हान्जायानो जाया मानो, जों खौसेथिनि थाखाय अरायबो साननांगोन, हाबा मावनांगोन आरो जों आवगायलांनांगोन। आरो बेखायनो आंहा गोथौ फोथायनाय दङ जे थांनाय समफ्राव जिफोर एना एनि, जिफोर जोंनि गेजेराव गोनो गोथो सानलायनाय, गावजों गाव हिंसा हिंसि सानलायनाय, दान्थे बिदान्थे, बेफोरखौ जोङो नागारनानै फैबाय थानाय समाव जोङो गोख्रोङै बर' हारिनि अराय जौगासारनाय आरो जाफुंसारनायनि थाखाय खौसेथिनि मोन्थोरजों बयबो हाबा मावलांगोन, आंहा बिसास दङ। खारन भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि थाखाय, बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि थाखाय बड'फाया जोंनि जे आदर्श होनानै गालांदों, जे मोनसे जोंनो प्रिन्सिपाल आरो जे फिलसफि होनानै गालांबाय, बे आदर्श आरो बे जे खुन्थियाखौ होसोनानै दुलाराय बर' माहारिया खामानि मावगासिनो दङ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों फायखि बायदि भलन्टियार हिसाबै हारिनि निर्माननि थाखाय, हारि सेबा खालामनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, नैबे मिडियानि गेजेरजों 2025 सनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिफोर जोंनि प्लेज, जोंनि जि समायखिरा, जोंनि जि टारगेट बा जोंनि जि माने हाबा मावनायनि जि मोनसे गल एजेन्डा जों सेट खालामदों, बे एजेन्डाफोरनि गेजेराव गुबैयै बर' बिजों सोलोंथाइखौ गोख्रोंसिन आरो राफिदसिन फोथांना लाखिनांगौनि थाखाय। जिखिनि जेंना जेंसि दङ, बेखौ सुस्रांनायनि थाखाय जों गोख्रोङै हाबा मावगोन आरो बर' बिजोंजों गोग्गो सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइ लागोन लानांगौनि थाखाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै जिखिनि हाबा मावनांगौ दङ, जों बेखौ हाबा मावलांगोन। बादायलायनाय आनजादाव, कम्पिटिटिभ आनजादाव जिखिनि जोङो एफर्ट होनांगौ, जिखिनि जोङो एवारनेस आरो काउन्सिलिं होनांगौ, बे गासै काउन्सिलिं, एवारनेस आरो अरियेन्टेसननि थाखाय जों गोख्रोङै हाबा मावगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जों गोथौयै मिथियो, जोङो रियेलाइज खालामो जे बर' रावा दाइनथि सिदुलाव रिकगनिसन मोनबाय आरो बेजों लोगोसेनो आसामनि लोगो सरकारि राव, एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै दिनै मर्जादा मोनबाय। थेवबो दिनै बर' रावखौ आसाम जुडिसियेल सार्भिस, बे आसाम जुडिसियेल सार्भिसाव माने दाबो बेखौ थिसननायनि थाखाय बा बेयाव लेंगुवेज जे अपसन गैयिनि थाखाय जोंनि जुडिसियेल सार्भिस, सिजिएम बा नोङो माने सेसन जाज बा नोङो बायदिसिना जिखिनि हाइकर्ट बा डिस्ट्रिक्ट कर्टनि जाजेसफोर दङ, बे लेभेलनि एपइन्टमेन्ट आरो रिक्रुटमेन्टनि जे आनजाद, जुडिसियेल सार्भिसनि आनजादाव बन्सित जानो गोनां जादों। बिनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनगासिनो दङ आरो सिटेट जि मिरु लेभेलाव खुङो, गभर्नमेन्ट अफ इण्डिया खुङो, बे सिटेटआव L1 language अपसना बर' दासिमबो गैयैनि थाखाय, जिहेथु आसाम सरकारा गोदानै टेट खुंफैनाय नंलिया आरो बेखायनो एलपि आरो एमइनि पर्जायनि एपइन्टमेन्ट आरो रिक्रुटमेन्टनि थाखाय सिटेटआव जोंनि केन्डिडेटफ्रा बर' लेंगुवेज अपसनजों बिथांमोना कुवालिफाइ जानांगोन। दा बे अपसना गैयिनि थाखाय दिनै जोंनि माने फरायसा फरायसुलि केन्डिडेटफ्रा बन्सित जानांदों। बे मोननै इसुखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै खामानि मावगोन, मावगासिनो दङ आरो गोनां जायोबा गनतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जों आवाज आरो गनतान्त्रिक जोङो प्रतिबादि बा धर्ना हाबाफारिनि गेजेरजों सरकारखौ जों एटेनसन ड्र खालामनो जोङो माने बाध्य जागोन। दा फैबाय थानाय बोसोराव जोङो मिजिंथिदों जे 101 बर' थुनलाइ आफाद एबसुनि जि मोनसे मेम'रेन्डाम दङमोन, हायार सेकेन्डारि बर' मिडियामनि आपग्रेडेसननि खोथा, 50था बर' मिडियामनि मडेल हाइ स्कुल गायसननायनि, आदर्श बिद्यालय गायसननायनि खोथा आरो बेजों लोगोसे फोरोंगिरि थिसननायनि बाथ्रा आरो लोगोसेनो 6.3नि गेजेरजों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मेटार, बिटिआर आरो आसाम नाङै बे जेंनाखौ 2025नि गेजेराव पुर्नांग भाबै जोङो सुस्रांनांगौनि थाखाय जि लेभेलाव एफर्ट खालामनांगौ, जि लेभेलाव सरकारखौ नारसिननांगौ आरो जि लेभेलाव सरकारखौ एटेनसन ड्र खालामनांगौ, बे लेभेलखौ जोङो गोख्रोङै जोङो हाबा मावगोन। बेखिनि खोथाखौ आङो स्पस्थ'यै दिनैनि बे गोदान बोसोरनि जागायजेननाय सानाव रायजो राजानो आरो सरकारनो आं मिथिहोदों।